JSP Advice 665 चेनेलनि गासै फोलेरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनै दानथामनि उनाव दिनैसो आं मोनसे गोदान कन्टेन्ट लाबोदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियेलि मानसिया गावनि सायाव टु माच अभार कन्फिडेन्स लानानै मानसिया माबोरै खैफोदाव गोलैनो गोनां जायो आरो जिउआव गाव साक्सेसफुल जानायनि मोखांखौ मोनहैनायनि आगराव मानसिया माबोरै खैफोदाव गोग्लैनानै गावनि टारगेटनिफ्राय फेलार जानानै थानो गोनां जायो। दा बेनि सायाव आं सुंदबै नायगिरि बिथांमोननिसिम फोरमायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै नायोब्ला गासै खोथाखौ बुजिनो हानाय नङा आरो भिडिअखौ फुल नायोब्ला नोंथांमोना मानसिया माबोरै टु माच अभार कन्फिडेन्स लायोब्ला मानसिया जिउआव गुनि गियानि आरो गोबां सोलोंथाइ गोनांब्लाबो माबोरै फेलार जानो गोनां जायो बिनि सायाव आङो नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लाखिनाया मोजांदि जों जिउआव फ्रायखौनो इजियाव लायो, जायनि थाखाय जों गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो। बेनिखायनो जों बांद्राय जिउआव माब्लाबाबो अभार कन्फिडेन्स जानो नाङा, नङाब्ला जिउआव सानसे जाब्रबथायजों गोमोरलांगोन। खेबसे बुंफिनदों, जों जिउआव फ्रायखौनो इजियाव लायो, जायनि थाखाय जोङो गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो। बेनिखायनो जों बांद्राय जिउआव माब्लाबाबो अभार कन्फिडेन्ट जानो नाङा, नङाब्ला जिउआ सानसे जाब्रबथायजों गोमोरलांगोन। दा खोथाया जाहैबाय, गुबैयै जायनि गोसोफ्रा गेबें आरो जाय बयखौबो आंगो सानो, बेफोरबायदि मानसिफ्रा गावनि जिउनि इयुनथिखौ सानाबासिनो बयखौबो गावबादिनो सासे हामजाथि सुबुं साननानै लायो आरो बेफोरबायदि साननानै लानायनि साफ्रोमबो मानसिखौ गावबादि मोजां एबा 100% कन्फिडेन्स बिथांमोनखौ आंगो हिसाबै हमनानै लायो, जायनि जाउनाव बियो बांद्राय मालायनि मोजां खोथाफोरखौ साननानै, बांद्राय मालायनि जिउनि इयुनखौ साननानै फ्राय सुबुंफोरखौनो बेफोरबायदि गोसोनि मानसिफ्रा मा खालामो, जायनि गोसोआ गेबें बेबायदि सुबुङा गावबादिनो गासैबो मानसिफ्रा गेबें आरो गुरै गोथार होननानै साननानै लायो, जायनि जाउनाव समाजाव खायसे मोजां मानसिया माबोरै जिउआव फेलार जानो गोनां जायो आरो गावनि सायाव गाव बांद्राय सेल्फ कन्फिडेन्स लानानै बा अभार कन्फिडेन्स लाद्रायनानै मालायनि खामानि दामानिफोरखौ मावनो नाजायो आरो बेफोरबादि मावनो नाजानायाव नोङो बांसानद्राय सुबुंनि खामानिफोरखौनो मावफुंजोबनो हाया, जाउनाव नोंखौ जायफोरनो खोथा होनानै नों खामानिखौ मावदोंमोन, खायसेनिया जाफुंनो हागौ आरो खायसेनिया जाफुङाबो जानो हागौ। बेनिखायनो जों जिउआव बांद्राय अभार कन्फिडेन्स लानानै खायसे खामानिखौ मावनो नाङा आरो नों जाबादि खामानिखौ मावनो हायो आरो जायबायदि खामानिखौ मावनो हानायनि नोंहा गुन एबा केपासिटि थायो, बेफोरबायदि केपासिटि थानाय खामानिफोरखौल' नों आखायाव लानानै मावनो नाजानांगौ। मानोना बांद्राय गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै नोङो अभार कन्फिडेन्स लानानै खामानि मावोब्ला नोङो सा ससेयावनो खैफोदाव गोलैनो गोनां जागोन आरो गोबां मानसिफोरजों बेबायदि मानसिया गाज्रि मोनजानो गोनां जायो। नाथाय जायफ्रा अभार कन्फिडेन्स लानानै खामानि मावो, बिथांमोननि गोसोआ गुवारब्लाबो बिथांमोना खामानिखौ थोजासे मावनो हागोन बादि सानोब्लाबो गासै खामानि मावनायाबो मोनफा मोनफा सिमा थायो। बेनिखायनो बांद्राय गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै नायालासेनो गासैबो खामानिखौ एबा अभार कन्फिडेन्स लानानै खामानिखौ मावनो नाङा, नङाबा नोंथाङा गोबां खैफोदजों मोगा मोगि जानो गोनां जागोन आरो गोबां मानसिफोरजों नोंथाङा गाज्रि मोनजागोन आरो नोंथाङा इयुन जिउआव नोंथाङा गोबां खहा जानो गोनां जागोन। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि जिउखौ मोजां रोखोमै दैदेनलांनो थाखाय नोंथाङा जेसेबांखिनि केपासिटिजों खामानि मावनो हायो आरो नोंथाङा नोंथांनि न'खर आरो नोंथांनि समाजनि खोथाखौ साननानै न'खरखौ गारनानै थोंजोङै समाजनि खोथाखौल' साननानै नोंना
नोंथाङा समाजनि गासै सोरबिथिं जेंनाफोरखौ समाधान खालामनो थाङोब्ला नोंथांनि न'खरा थेर बेथेर जालांगोन। मानोना मानसिया थांना थानो थाखाय बोथिनै ओंखाम जानो गोनां जायो आरो बेजों लोगोसे खायसे न'खरारि खरसानि खोथा दङ। आरो जायफ्रा समाजनि मोजां सानो, समाजनि इयुनखौ लुबैयो, बेफोरबायदि सुबुङा उन बुब्लियाव गैजारोङै बायदि भिखारि बायदि जिउ दानो गोनां जायो। आरो जाय मानसिया समाजखौ गोग्गो गोथार खालामनो नाजादोंमोन मोनसे बुब्लियाव, बेफोरबायदि सुबुङा मोनसे समाव समाजनि मानसिफोरजों मुगैजाफिननो गोनां जायो। बेनिखायनो जायफ्रा ससियेल सार्भिस खालामो बिथांमोननि न'खरखौ जोङो दालान न' बां रोहो रोहो नुनो मोना। मानोना बिथांमोना गावनि न'खरनि हामजाथिखौ सानालासिनो गुबुननि न'खरनि खोथाफोरखौ बांद्राय साननानै खामानि मावनायनि जाउनाव गावनि न'खरनि रांखान्थि हालत आरो बिसि फिसा बिब' बिनानावफोरनि खोथाफोरखौ साननो बावगारलाङो आरो समाजखौ हारिखौ माबोरै मोजां रोखोमै दैदेनलांनो हायो बेफोरखौ लानानै बिथाङा खामानि मावो। बेनिखायनो जिउआव नोंथाङा मालाबाबो अभार कनफिडेन्स लानानै खामानि मावनो नाङा। बेनिखायनो आंनो जोंनि नायगिरिफोरखौ थामहिनबा JSP एडभाइस 365 फेसबुक पेजनि फलोवारफोरखौ नायगिरिफोरखौ आं खावलायदों, नोंथांमोना मालाबाबो अभार कनफिडेन्स लानानै खामानि मावनो नाङा। नोंथाङा जिखिनि खामानिखौ मावनो रोंगौ एबा मावनो हायो बेफोरबायदि खामानिखौल' माव, जाहाथे नोंथाङा लिमिट क्रस जानानै मालायजों गाज्रि मोनजाया। बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावोब्ला साफ्रोमबो मानसिया गावनि स्टेटासाव थानो हागोन आरो गावनि थांखियाव सहैनो हागोन होननानै आं मिजिं थियो। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि गोरबो बिखानिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।